Hello viewers, welcome to my YouTube channel Minakshi's Field. ओमफ्राय आं दिनै न'आवनो दं, न'आव माने दादा लाहानि न'आव, जोंहा बाबानि फंबायनि न'आव रानिमोनखौ मोसानाय फोरोंगासिनो। माने दिनै न'आव थानानैनो आङो मा खालामो इखौ नोंथांमोनजों शेयार खालामनो सानदों। ओमफ्राय दा आङो रानिमोनखौ मोसानाय फोरोंगासिनो। ओइ हाय होनहरलायाव। हाय। ओमफ्राय नोंसोर मायाव मोसानो नागिरदों? देवल फुजायाव मोसानो नागिरदों जोङो। हलियाव जोंना सगाव जोंनि बोरिमुग सगाव माने देवल फुजा जायो आरो ओमफ्राय बेयाव मोसानो ओंखारगासिनो सानैबो ओंखायनो फोरोंगासिनो। ओमफ्राय आं फोरोंनाय सल'आ खैथा जाखो? 3 जाबाय। होमबा मोसाबाय थाथ'दो। ओमफ्राय मा होनो दा मादैजों आंजों फिथा देहैनो नागिरदों जा गोबावथार जाबाय माने मागोआवबो फिथा जानो मोनाखैमोन ओंखायनो माया दे होनबाय थानायखाय ओमफ्राय फिथा देनो नागिरदों जों मादैजों आंजों। ओमफ्राय बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामलांनोसै, नोंथांमोना नायलांबाय थादो। नै दा जों नालेंखर हानगासिनो। हानखांबाय, नालेंखरा बेखिनियानो जाथ'सिगोन। दा जों नालेंखरखौ बिगुर लेमगासिनो। One hour later. मादैजों आंजों माइरंखौ ज' खनसेनो देखाबाय। Two hours later. दा नालेंखरसो ग्रेन्ड खालामनो नांगौ, अनाथ' रेडि जाबायानो। दासो नालेंखर सुरखिदों, हर जाबाय, अर लगायलायबाय सारायाव गुदुं गुदुं बानायलांबाय थानोसै हरबाबो। मागोआव मोनजायाखै नालाय दिनै जाथारनांसिगोन। मादै लाहानावनो जमा सावजोबनोसै फिथाखौबो ओमफ्राय रानसिगोन न'खरनिजों। आं ग्रेन्ड खालामनाय नालेंखरखौ एवग्रोना लानानै बेनि उनाव फिथाखौ सावलांनोसै।
दा फिथाखौ सावलांनोसै आं फिथा सावनायाव जेबो बुंला नोंथांमोना गासैखौबो रोंखागौ नायलांबायल' थादो Two hours later. फिथाया रेडि जाबाय जानोल' बाखिसै संनायखौनो नायलांबाय थादो जेबो बुंलायला आं थावनि फिथा बानायनोसै आङो अनखौ नाना लानानै फिसा फिसा फिथा बानायनानै संनायखौनो नायलांबाय थादो जेबो बुंलायला आं फिथायाबो रेडि जाबाय बेखिनियानोसै थावनि आरो एनथाबल' सावबाय The next morning. ओमफ्राय मैयायो हर जानानै फिथाखौ सावजोबनो हायासै मादैलाहाजों जमा सावदोंमोन ओमफ्राय सावनानै राननानै लाबोदो आङो न'आव ओमफ्राय अन आग्लायनाय दंबावो ओमफ्राय आङो एसे थावनि सावबाय दा फुङाव ओमफ्राय दायो आं दिनै मुसलपुर थांनो दङ ओमफ्रायो बेलासे फैनानै एनथाबखौ सावनोसै ओमफ्राय नोंथांमोनजों आं न'आव थानानै मा खालामो बेफोरखौनो शेयार खालामबाय बिदिनो खायसे खामानिफोरखौ मावनानै थायो आङो जा थिनो बिमाया ओमफ्राय नै गाव सावनाय फिथाखौनो जागासिनो थावनिखौबो दा मामोनजों जानोसै आङो साहाजों नोंथांमोनजों बेखिनि भिडिअखौनो शेयार खालामनाय जाबाय आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गासैनिसिमबो रोजा रोजा साबायखर